आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय बेनो जादों आं दिनै माइरं जावनो नागिरदों अननानै नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो माइरं जावनो नागिरदों लोगोफोरजों दिनै जाबाय माइरं जावनोसै हारसाफोरनि जिखौसो खाथबना माने बिहु फालि गैयैखायनो भिडिअ खेबग्राबो गैया जारलासो जासिगोन माइरं जावनायखौ सोर खेबबावनांगौथाय केमेरा स्टेन्डबो गैयाहाय जोंना जारलासो गोदान सोदानखायनो मा माक्स गाननायनि बायदि माइरं जावनो नागिरनाया जारलासो दे बेजोंबो माक्स नागिरलागासिनो नै आंनाव सौ बिदिबा नायलांदो लोगोफोर जोंनि माइरं जावनायखौ माबायदि जावो दिनैसो फार्स्ट टाइम बानायनाय भिडिअफोर भुल जायोबा निमाहा होबानो जाबाय रेडि जाबाय माइरं जावसै ओमफ्राय बै न' खाथियाव आमथिसुवानि खान्थाल थाइजौ जानो थांसै आरोना दुगैनानै खननानै बवाबा एफा गुवार दाबोहाय दाख्लै उन्दैनि बार्थडेआव मस्ला लानाया दै सिदोंदां जावखनथारसिगोनो गगानि थाखायनो बोरैबा मोनजोब्बाय आं मेगना बुथे बुथे जाजोब्बाय बेनोसै हाजोबसिगोन जों गथे माइगाब गैयैखायसो माइरङा माइगाब गैयैखौ जावखांसै गरमनि थाखायनो खारलांबाय थायो दिनै जेरावबो दाना रोंबावबायसो नालाय एफा एफाबाबो जावनो गोदो रोंथारामोन बियो हाबा जाबा आंजों जावफाबाय थाना रोंबाय जाबा दा जा रोंखायो फुनुजायाबो रोङाबाबो सिबाय जा मोजां जावखायोमोन आंजों एफा एफाबाबो मालाय जावनायखौ बुजाय खानो मोजां जावनो जमा जमा फोजाव माया उनाव गैया अबहाय थांखोथाय ना पेन्सन दं सेवाखैमोन दहाय मानसि दं नुदों बे माइरंसो जावगासिनो बिमायानो बारा बे बुल' बुल' नुजोबदों ना गगा मोननायानो हाव हाव मोनबाय थायो
दायो आं माइरं जावखांनानै दुगैखांबाय देलायखांबाय ओमफ्राय दायो खान्थाल जानो थांनोसै आरोना आमथिसुवानि नामै एसे जानानै फैनोसै जोंहाथ' बेयाव खान्थाल बिफांबो गैयाना ओमफ्रायो बैयाव न' खाथियावहाय जानो लिंहरदों आरोना बेयाव जाहैनोसै बेरायनायना बिबान दाङा बेखौ आंबो आमथिसुवानि खान्थाल जानो थांफानोसै आनैमोनजों होननाय दे सना आमथिसुवानि खान्थाल जानो थांफानोसै आङो आनैमोनजों होनदो दे होननाय नोंबो जायोना सना खान्थालखौ बोरा मा लादों खिन्थानाय बिबान खिन्थानाय मा लादों बेलुन लादों नों बाहेरायाव माथो सान्दुंआ देन्जार दंबावसो दाबो जोंहासो न'आव थानानै सान्दुं गैया न'आव थाना रसा नांनाय बायदि मोनथारबाय आङो जानाय लोंनायखौ गासिबो बायनानै जाजोबनांगौ गोसो बायदि मोनजाया दाबो नुवाखै मालायनावसो जाहैलायनांगौ आमथिसुवानि खान्थालानो गैजाया नालाय थावना थावा जानानै फैसै माबायदि गगा मोना सुरखौबाय थानांगौहाय सान्दुंआ बाहेरायाव बरनबाबो बेलुन मोनासो सिरि थेफा बेलुनखौ लाना फैबावयो बिबान बोलो सान्दुंआव लाबोजादों सान्दुंआव नोगोर सान्दुंखा सौफैबाय जोङो नै बिसिनाव जाफैदों खान्थालखौ अफाय जादोंथाय हो मिलायगासिनो दंहाय मालाय दायं बोयो खान्थाला संख्रि फानलु नांलायलायालै आं ओरैसो जायो गिदिर गिदिर सारना थाइजौआ आंसो लायफैदों जायोना माइ जादों सानदों गैनाया गैलानो जायाहाय नाराबारि दुब्लिथिं बेरायनोसै बेखौ थिखोनांगौआ थैखासिगोनसो बिलाइआ फाला फाला बामलांसै हाखाया नालाय हारसिंथ' नै हेरना हरनाय बिबान बेरायनो मोननायखाय नांसबावलालै उन्दैया नायबावलासो दुनो ओंखारफिनबाय नामालाय मानोसो जायखो मालाय बेलासिबा बयबो थाबायजोबो जोंहा गैला दाना थाबायनाया नैबे फैनायनिफ्रायनो गैया जोङो बिबाननि थाखायनो थाबाय मोनला एक्सारसाइस गैला बार गोजोन गोजोन मोजांथार दुब्लियाव आयै आवगायावसो फैबाय थाथारोमोन जोङो बेयाव थाबायनो जिरायनो जायगा नागिरदों जिरायनो सान्दुंजोब साइकेलमानो जायाखै दाबो गगा मोनना गथ'सुर नाराबारिनि इउ एन स्कुल रोमै रोमैसो नुहुरो लामानिफ्राय जा मोजां नुयो दा बायदिबा दुब्लि फोथार ओरैबो गामि गोदान जाबाय दा बायदिबाथाय दुब्लिया गोथां जाजोबसै जेरैबो जि गोजान थाबायबोबाय जों दा थाबायलांफिननांगौ जासिगोन नैबे थफ्लाखौ लानानै नैबे थफ्लाखौ थफ्ला बिबान थफ्ला साइकेल मोनफैबाय दासो सादु सादु फैनानै बार जाथावनोसै बेयाव दसे जिरायनानै
रोमै नोगोरो दल' खोन्थाया नै बेहा माबा मुब्रा मुरि लालाबाय थायो मोस्रोम गिसुमा गिदिर गिदिर दं ओमफ्राय हाग्रायाव जो बोरैबा जोहोबाय बाबाया रायगोन मिथिबाय जोंखौसो मोस्रोम जोहोना लाबोजोब्बाय होननानै दल' थानांगौ दे सना दे हामा बाराबो जि गोजोन गोजोन थांनो बाथावथावथार बिराद मोजां नै खुग्लुबगोन बोरैबा ओरैजा हामा बिबान बोलो बिबाना नै बिबाना आनैजों बामजादों ना सना आं आनैजों बामजादों होननांगौ दुस्थ' जाथारबायलै बिबाना दुस्थ' जाथारबाय दा साखन्द्रा दं बेयाव साखन्द्रा सिगिबाबो गिला दाना देरनायखाय गोसोबायदि थाखायो हामा होननायखौ बुजिया नों गसंलाबाय थाबाय बोलो दं बोलो मोस्रोम दं सना